खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बियाम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय। नोंथांमोना खोनादोंना गथ'सा बिसम्बि होननाय मोनसे बिजाब जायखौ 2016 मायथाइयाव सेबखांदोंमोन आरो बिथां डक्टर अजित बर'आ बे बिजाबखौ लिरदोंमोन। बे बिजाबनि थाखाय साहित्य एकाडेमि एवार्डबो मोनदोंमोन रायजो राजाफोर आरो बे बिजाबाव गासै पेजआ 180 था दं। बे बिजाबखौ आङो फरायना नायदों आरो बे बिजाबा गोबां मोजां लिरदों। बे बिजाबाव दानि फरायफुनाय सेंग्रा सिख्ला जेनेबा इमि स्कुल हाई स्कुलाव फरायफुनाय गथ'सा हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखायबो आरो डिग्रीयानो जा मास्टार हाई सेकेन्डारि फरायनायानो जाया मानो सब बिसोरनि थाखायबो बे बिजाबा आं सान्दों बिराद गोनांथार जागोन आरो बेखौ फरायोब्ला गोबां नलेज मोनगोन। बेवहाय लिडारशिप स्टाइलबो लिरनाय दङ, आयेननि सायावबो लिरनाय दङ। गेदेरफोरखौ जोङो मान होनो सोलोंनांगौनि गोनांथि बे बिजाबाव रोखा लिरनाय दङ। बे बिजाबखौ लिरदों डक्टर अजित बर'। बिथाङा MA पास जानाय आरो BEd पास जानाय, MPhilबो बिथाङा लानाय आरो लोगोसे बिथाङा PhD खालामनाय। बिथाङा दासान्दि गसाइगाव BEd कलेजाव प्रिन्सिपाल महरै प्रिन्सिपाल रेंक लानानै बिथाङा खामानि मावगासिनो दङ आरो बे बिजाबखौ साफायदों, पाब्लिश खालामदों वर्ड्स एन्ड वर्ड्स RNB रड क'क्राझार BTC आव। लिरनाय मथेब्ला बे बिजाबाव 150 नि लिरनाय दं, बाट बे बिजाबखौ बेसेन गैयालासिनो बा बेसेन लायालासिनो बयनोबो राननानै होगासिनो दङ मानाव गेदेर डक्टर अजित बर' बिथाङा। आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों बे बिजाबा साहित्य एकाडेमि एवार्ड मोनदों आरो लोगोसे डक्टर अजित बर' बिथाङा बे बिजाबखौ फ्रियावनो बयनोबो राननानै होगासिनो दङ। आंबो बिथांनिफ्राय गांनै बिजाब लाबोदों आरो आं बेखौ फरायदों। बिथांनि कनसेप्ट, बिथांनि साननाय, बिथांनि सान्थौखौ आङो बुजिनो हादों। बिथाङा समाजनि सेंग्रा सिख्लाफोरखौ बुजिहोनो सानदों जे जोङो उन्दै समनिफ्रायनो जोङो गावनि फरायनायाव खोब मुखुब थानांगौ आरो फरायनायनि स्टाइलखौ बेवहाय खोब मोजाङै लिरदों आरो बेवहाय फोरमायदों। गियानखौ बोरै दोनथुमो बा बुथुमनानै लायो आरो सोलोंथाइनि मोन्थाय बिनि सायावबो लिरदों आरो सार्भाइभेल अफ दि फिटेस्ट बिनि सायावबो, इन्टेलेक्सुएल कालचार बिनि सायावबो। दिनैनि फरायसा गाबोननि दैदेनगिरि बेबो मोनसे बाथ्रा। गोबां मोजां बे बिजाबाव लिरनाय दङ। नोंथांमोननि गोसोखौ गोजोन होगोन। बे फराखौ बा बे बिजाबखौ फरायोब्ला नोंथांमोना बुजिनो मोनगोन जे जों जिउआवहाय साक्सेस खालामनोब्ला जों मा खालामनांगोन। लिडारशिप स्टाइलनि सायावबो लिरनाय दं, सोलोंथाइ आरो सुबुं मोनथाय, बिजाब फरायनायनि आइडिया बा हारिमु आरो गथ'खौ साजा होनाय बिनि सायावबो माखासे बिजाब लिरदों। जिउ सोलो सोलोंथाइ आरो बिनि गेजेराव गोग्गो हुदा दानाय, हाबा आरो जिउ राहा, सुबुंसाय, योगा सोलोंथाइ, बिफांखौ मानो गायनांगौ, गोबां चेप्टार बेयाव लिरदों। 180 था पेज दं बेवहाय। गासै 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 33 था कनसेप्ट दं बेवहाय रायजो राजाफोर। टटेल 33 था कनसेप्ट। नेभार लिभ फर टुमरो विच यू कैन डू टुडे। स' आं बेखौनो बुंनो सानदों नोंथांमोना दिनै हानाय बेसादखौ गाबोननि थाखाय दादों। बेखौ बेन्जामिन फ्रेंकलिनआ बुंदोंमोन आरो बे आयदा बा बे टपिक बा बे सेन्टेन्सआ, बे रावा बे बिजाबाव लिरनाय दङ। आरो आं बुंगोन बे बिजाबा फ्रि, बेसेन लायाखै आरो डिलिभारि खालामहरनायखौबो फ्रि होदों सारा। डक्टर अजित बर' सारा गावनो दैथायहरदों।
स' नाम्बार होदों आङो नोंथांनि सिगाङावहाय 8638077413 9435720250 मोननै नाम्बार होदों स' नोंथांमोना बे नाम्बाराव कल खालामनानै बे बिजाबखौ बिहरबानो जाबाय आरो बे बिजाबा साहित्य एकाडेमि एवार्ड मोननाय बिजाब बेखौ दा बावगार थेंक इउ स' माच बयनिबो बे भिडिअखौ शेयार खालामना हो अननानै जाहाथे बे गथ'सा बिसम्बिखौ फरायनानै जोंनि समाजनि गथ'सा हिन्जावसा आरो हौवासाफोरा एसे बुजिथों आरो गावनि लाइफ गावनि जिउ फारसे गोग्गो लामाखौ दानो हानाय गियानखौ मोननो हाथों बे गथ'सा बिसम्बिनि दारै थेंक इउ स' माच खुलुमबाय गोजोननाय थाबाय